साबसिन जायाखै? नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ, मानोना हरसेयावनो 20,000 एबा 20K लानानै फानग्रा सासे बर' आइजोनि कल रेकर्ड ओंखारलायबाय। बेखौनो नोंथांमोननि थाखाय दिनै आपडेट लानानै फैदों। आरो बे हिन्जावसाया मा आंखाल दं, मानो फानो, बबेयाव फानो, सोरनो फानो आरो सोर सोर दं, डिटेल्स नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ बुजिनो हागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिनि सायाव जोबनायाव आं फंनैसो बुंगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। औ बहा दं? हा? बहा दं? न'आव। सोरमोनथाय? सोरखौबा बायदि जादों, सासे लोगो हरदों नाम्बारखौ। हा? सासे लोगो हरदों, नानिसो। सोर नानि? लोगोसो हरदों होनदां। ए आलासि जाफैदों आङो सासे मानसिनावसो। अबाव? गोसोथोनायनावसो। गोसोथोनायनाव? पार्सनेल खोथा रायज्लायनोसो हरदोंमोन ना? हा? पार्सनेल खोथा रायज्लायनोसो हरदोंमोन। खोथा रायज्लायदों मा खोथा? रायज्लायजायो, गोसोथोनायाव गैखायाबाबो बिसिनावसो थांजोबदों। हा? रायज्लायदो मा खोथा होनदां। फैयो। अबेनि नोंबा? मा? नोंबा अबेनि? आं बङाइगाव। हो? बङाइनि। खोनाया। बङाइनि। बङाइ? बबेयाव दं? सोर हरा नाम्बारखौ, रंगिना हरदों नामा? मा? नाम्बारखौ रंगिना हरदों नामा होनदां? ए। फैयो। आं थांथ'नो हानाय नङालै दासान्दि, माबा एगजामबो जानोसैना आरो नै आं आलासि जाफैदों। माला फैगोन? समफोरसो थांगोन आङो, मैयासो फैदों जायखिजाया गाबोन सानसे थानानै। आरो एगजामबो जानोसैना जोंना, एगजाम जोबाबा ओंखारथ'नो हानाय नंला। ओमफ्राय? र' एसे उनाव खबर हरफिनगोन आङो जायखिजाया। खोनाबाय? आं माबा होगौमोन। मा खोथा? रुमावसो हरसे लाबोनो नागिरदोंमोन आं नोंखौ। आयौ आं हर थानो हाया। हर थानो हायाबाबो 1 घन्टासो। जानो र' उनाव खबर हरफिनगोन आङो सोलाबबा। 20K होगौमोन ना? 20 होगौमोन। थगायोलै मानसिफ्रा, ओंखायनो बालायलाङो आङो। थगायो नामा? थगायजाग्राखायनो बाबाय आं दाना। थगायो नामा जाम्बि जाम्बि? मानसियाथ' माबायदि? सोर बिरदावमोननि लोगोसो नामा? मा? बिरदावमोननि लोगोसो नामा? बिरदावमोन लोगो जायो नामा? बिरदावखौ सिनाया? बहानि? चिरांनि? आइ फवालि खाथिनि। सिनायो? सिनाया। ए। बुंदो। हा? मानो जाया? दाहाय? दाहाय जानाय नङालै, आं दस्रायावसो दङना नै। गाबोनफोर? गाबोनफोर मारै जायो, थांनो मोनगोन ना मोना बेनोबा। 20K लागोन? हा? 20K लागोन? जायो 20 बाबो। आं फन खालामनानै खिन्थाहरफिनगोन जायखिजाया गाबोनफोर दे। हो? खोनाया। मा होनदों? गाबोनबो फन हरना खोन्थाहरफिनगोन आं होनदां। ओमफ्राय हारसिं फैनांगोन? जायो। हरसे थादोब्रा। दे जायो दे, थाहैगोन। थगायना मिथिया नोंहा? थगाया आंखौ मिथिया बिदि होननानै। न'आवलाय? न'आबो मिथिया। मिथिबाथाय बुजाबायसो। साबेसेजों बिदि जाखो? खोनाया। साबेसेजों बिदि जाखो?
इन्टारटेनमेन्टजों ओमफ्राय हा सासे इन्टारटेनमेन्टजों ओमफ्रायो बै माबानि जोङो बे कल रेकर्डनिफ्राय हमदांनो हायो मिन्थिनो हायो मानोना बियो फरायसुलि माने फरायबाय थानाय सासे हिन्जावसा एग्जाम होनो गोनां सासे फरायसा बे फरायसुलिया बे हिन्जावसा मानसिया दिनै गोबां एक्सपार्ट जाबाय माने बेबायदियाव गोबां माने सिनियर जाबाय माने गोबां मानसिनो फानबाय सोरजोंबा थगायजादों आरो सोरबा थगायाखै सोरबा थगायदों गोबां एक्सपार्ट जाबाय दा बाथ्राया बेसो खालि गावनि देहाखौ फाननानै फैसा मोनबानो जाबाय बेबायदि आरो थ' बेबायदि मानसिया जोंनि गेजेराव थायोब्ला जोंनि समाजाव थायोब्ला बर' समाजाव थायोब्ला बङाइगाव बायदि ओनसोलाव थायोबा जायगायाव थायोब्ला मा खहा जानो हागौ जोंनि लाइमोनफोरनि मा खहा जानो हागौ आं बे आयदानि सायावसो नोंथांमोननो फंनैसो बुंगोन मानोना आरो गिबियावनो आंनि रिकुवेस्ट खावलायनाय नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम आरो बिनि भइसखौथ' मोनसिगोन बिनि गामिनि मानसिफ्रा मिथिगोन बिनि न' खाथिनि मानसिफोरा मोनसिगोन आरो बिनि भइसखौ हमदांनो हागोन अब्ला बिथाङा बे मानसिया हमजागोन आरो गामिनि मानसिफोरजों बिजिरजागोन माबा मोनसेबाबो साजा होजागोन आरो थ' बिनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना हो नोंथांमोना थ' मा खहा जागोन होनबा दिनै जाय मानसिया फन खालामग्रा मानसि बेखौ कन्टेक्ट खालामग्रा मानसि बेबो गुबुन मानसिफोरनि मोनदों थ' मोननानै बे मानसिखौ कन्टेक्ट खालामनाय जादों थ' बेबायदिनो मबाइल नाम्बार राननानै होनाया गोबां जागासिनो दं मबाइल नाम्बार राननानै होनाया गोबां सोलिगासिनो दं माने बिनिफ्राय सोलिलांगासिनो दं माने गोबां सेंग्राफोराबो माने नैबे माने खैसाराव गब्र'गासिनो माने दा बेबायदि सासेल' सेंग्राया गब्र'नाय नङा गासिबो सेंग्रायानो नैबे सिख्लाजों माने गब्र'गोन आरो माने बेनि अनगायैबो नैबे हिन्जाव मानसिया आरो गुबुन सिख्लाफोरखौबो माने लब देखायसिगोन लालस देखायसिगोन हरसेयावनो एसेखिनि मोनो घन्टासेयावनो एसेखिनि मोनो आरामसो मोनो मोजांसो मोनो थिग बेबायदि लालस देखायनानै माखासे बेजों थाफानाय हिन्जावसा गथ'फ्राबो गाज्रि जानो हागौ जालांगोन आरो बेनिखायनो हायोब्ला बे गथ'खौ हमनाया जोंनि थाखाय जोबोद मोजां नङाब्ला बेबायदि जे रेन्दि खामानि बेबायदि धान्दा मावनाय मानसिया बांलांगोन आरो ओनसोलाव एरियायाव गोबां एरलांगोन आरो अब्ला जोङो रावखौबो जों हमथानो हानाय नङा माने जोंनि गथ'फोरखौ थिग बेबायदि बिनिखायनो आंनिफ्राय नैबेखौसो खावलायगोन मानोना जोंनि लाइमोन हिन्जावसायानो जा हौवासायानो जा माने बेफोरबायदि खामानियाव मालाबाबो आगान होनो नाङा मानोना नैबेफोरबायदि कल रेकर्ड खालामनानै हगारजायो दा बेहा मान सन्मान थांबाय गामिनि मान सन्मान थांबाय बिमा बिफानि मान सन्मान थांबाय माने गासिबो मान सन्मान थांजोब्बाय थ' गोबां लासिंसिं बेनिखायनो जोंनि लाइमोनफोरा मालाबाबो माने बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान होआ थाङा आरो थांनोबो नाङा आं बेखौ खावलायबाय आरोना